जोबोद गोजोननाय मोनदों रासा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव 5थि इन्टार क्लाब फुटबल लीग 2025 बेखौ बिथांमोना दिनैनिफ्राय बेखेवदों। बे बेखेवनायाव आंबो बाहागोदारि जानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा फुटबलखौ लानानै बा गेलेमुखौ लानानै रासा जे स्पर्ट्स एस'सिएशन रामफलबिल बिथांमोना थांनाय गोलाव समनिफ्रायनो हाबाफारि मावबोदों। गेलेनाय बिथिंजों बा गेलेमु बिथिंजों ओनसोलनि जे लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव आखा फाखा खालामनो थाखाय आरो सासे सुबुं सम्पद दानो थाखाय आरो ओनसोलखौ फुटबलनि गेजेरजों बा गेलेमु बिथिंनि गेजेरजों जारिमिन सोरजिनो थाखाय बिथांमोना खामानि मावबोदों आरो दिनैबो बिथांमोना मोजां अर्गानाइजेशननि गेजेरजों बेबायदि मोनसे जोंनो नैबे मोनसे परिबेसखौ होफैनो हादों। दा आङो बेखौनो खावलायनो सानो बा जोंनि बे फुटबल गेलेगिरिफोरखौ बा जायफोर अर्गानाइजारफोर बिथांमोनखौ आङो खावलायनो सानो मोजां गेलेनायनि गेजेरजों सासे मोजां फुटबलार जाहैनो हायो। डिसिप्लिनखौ जाय फुटबलनि डिसिप्लिनखौ जाय नेम निथिखौ पालन खालामनानै गेलेनो हायो बेयो सासे जाफुंसार जाहैनो हायो, बेखौ जों नुबोदों। जोंनि गेजेरावहाय बा जोंनि ओनसोलावहाय मोनसे जिनिसखौ आङो नुबोदों, जाय जिनिसा जाहैबाय जोंनियावहाय जे मोनफ्रोमबो आसामनि सिङाव गुबुन गुबुन जिल्लाफ्रा बेबायदि माखासे लिग खुङो। सुपार डिभिसननिफ्राय लानानै डिभिसन लेभेल बा ए डिभिसन बि डिभिसन बेबायदि लिग खुङो आरो दिनै जोंनि क'क्राझारावबोहाय जों नुदों बा रासायाबो बेबायदि माखासे इन्टार क्लाबफोरखौ लानानै लिग खुंनाय। नाथाय बियो नैबे सिजन मोनसेखौल' जोङो खुंनायखौ नुदों, जायनि गेजेरावहाय माखासे बांसिन जोंनि मानानो जोंनि गेलेगिरिफ्रा माने ओरैनो थायो। बेवहाय जोंनि प्लेयारफोरा नांगौ रोखोमबां माने बेवहाय गेलेनो सम होयैयाव बा जोंनि अर्गानाइजारफ्रा बेखौ कन्टिनिउवास माने 12 मान्थ खुङैनि थाखाय जोंनि गेलेगिरिफ्रा माखासे मान्थ गेलेनानै बेवहाय ओरैनो थानायाव जों नुदों। जायनि थाखाय जोंनिफ्राय माखासे जिहेथु जायफोर स्टेमिनार गोनां बा जायफोर दिनै फुटबलावहाय स्किल गोनां बिथांमोनहाबो बे समसिमल' गेलेनानै बिथांमोनहा माखासे मानाव ओरैनो थायो। जायनि थाखाय जोंनि प्लेयारफ्रा नांगौ रोखोमबां बा साक्सेसफुल बा सासे प्रफेसनेल फुटबलार जाहैनायखौ जोङो नुजोबनो थाङाखै। जायफोर सासे सानै जादों बिथांमोनहा गावसोरनि नाजानायनि गेजेरजों सासे सानै बिथांमोनहा मोजां क्लाबावहाय गेलेनायनि गेजेरजों दिनै ओंखारनो हाबाय बर'फोरनि गेजेराव। नाथाय बांसिन गेलेगिरिफोरखौ जोङो दिनैहाय गेजेर खन्द'आव जायफोर माने 16, 17, 18 इयार्स जाबाय बिथांमोनहा एसे एनै गेलेबाय आरो बिनिफ्राय जोङो गोजौ लेभेलाव थाखोआव थांनाय गेलेगिरि नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव सहैनो हानाय गेलेगिरिफोरखौ जों नुनो मोनाखै। बेवहाय जोंहा माखासे लिकिंसफोर दङ, जाय लिकिंसफोरखौ दिनै कारेक्सन खालामनायनि सम फैबाय। बे कारेक्सन खालामनायनि गेजेरजों जोंनि जायफोर इयुथ्सफोर लाइमोनफोर आरो जायफोर दिनैहाय बेबायदि फुटबलनि गेजेरजों गावखौ गायसननो नागिरदों बिथांमोनखौ जोङो 12 मान्थ बा 12 मास जोङो फुटबल गेलेहोनायनि मोनसे परिबेसखौ जोङो दिनै जायफोर अर्गानाइजार बिथांमोना खालामनानै होनांगौ। अब्ला फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलनिफ्रायबो मोजां फुटबल गेलेगिरि नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय जायगा मोनहैनो हागोन जोंहा फोथायनाय दं। दिनैनि थारिखाव जों नुदों मिज'राम, मणिपुर, नर्थ इस्टआव होननानै बुङोबा मिज'राम, मणिपुर मोनसे दिनैहाय पपुलेसना बिराद खम, नाथाय बिथांमोननिफ्राय ओरैबायदि माखासे फुटबलारफोर ओंखारबाय दिनै स्पर्ट्सआव दिनै ओंखारबाय बिथांमोना दिनै इण्डियानि नेसनेल टीमावनो दिनै मिज'राम मणिपुरनिफ्राय दिनै दिनै बिथांमोना जायगा लायो। दिनै 145 कौटि सुबुं दङ इण्डियाआवहाय। दा बेनि गेजेराव मोननै स्टेटनिफ्राय दिनै ओरैबायदि मोनसे दिनै नेसनेल टीमाव फुटबलावहाय भारतनियावहाय दिनै बिथांमोनानो आधा जायगाखौ लाखायो। अब्ला दिनै जोङोबो बर'फोरनि गेजेराव बर'फ्राबो दिनैहाय जे फुटबलजों सोमोन्दो थानाय गेलेमुजों सोमोन्दो थानाय जोंनि ब्लाडआनो, अब्ला जोंबो निस्सय जों खालामनो हायो। मोनसेल' जोंनियाहाय जोंनि जायफोर दिनै बेबायदि प्लेटफर्म बानायदों, बेबायदि प्लेटफर्म होदों, जाय अर्गानाइजारफोर दिनै जायफोर लिग सालायदों बिथांमोनहा नैबे लिगखौ कन्टिनिउवासलि जोङो 12 मान्थनि गेजेराव 12 मान्थबो जोङो जुदि लांनो हायोबा निस्सय जोंनि गेलेगिरिफ्राबो मोनसे अपरसुनिटिखौ बांसिन मोनगोन आरो बिथांमोनहा गेलेनायनि मोनसे स्कपखौ बांसिन मोनगोन। अब्ला जोंनिफ्रायबो मोजां मोजां प्लेयारफ्रा इयुनावहाय ओंखारहैगोन जोंहा फोथायनाय दं निस्सय। जोङो जोंनि ओनसोलाव गेलेनायखौ मोनसे दस्रा गुबुन जौगानाय हारिफोरजों गेलेनायाव जोङो फेर फाथिनो थाखाय जोंनि ओनसोलनिफ्राय गामि ओनसोलनिफ्रायनो बे गेलेनायखौ जोङो लांनो थाखाय बे हाबाफारिखौ लाजेननाय जादों आरो बे हाबाफारिया
थांनाय 2020 मायथाइनिफ्राय जागायनानै देग्लाय 2025 मायथाइयाव 5थि खेबनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों। बबे थावनियावहाय खुंफुंनाय जादों? जोङो बेखौ जोंनि रामफलबिल आन्सलिक ओनसोलनि सिङाव थानाय नैबे खोला फ्लागाव गेवलां गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ लादों। जोङो सम आरो बोथोर नायनानै फोथारखौ जोङो उनाव सोलायनायनिबो माखासे सिन्था खालामदों। मोनबेसे हान्जाया बाहागो लादों? गासै जोंनि देग्लायनि बे 5थि खेबाव मोनसे जारिमिनारि फुटबलनि जावरिखांनाय हिसाबै जोङो लानांगोन। मानोना बेवहाय गासै मोन 24 गामिनि क्लाबफोरा बेवहाय बाहागो लादों। जोङो खुब गोजोननाय मोन्दों आरो गासैबो रायजो राजा आरो गासैबो गेलेगिरि बिथांमोनजों बा बिथांमोननि मददजों जोंनि बे देग्लायनि 25थि इन्टार क्लाब फुटबल बादायलायनाया मोजाङै मोजां जाफुंथों एबा जाफुंगोन जों बेखौ आसा खालामदों। सानबेसे खुंफुंगोन बायदि? जोंनि ओरैनो फिक्सार बायदिबा जुदि बे खेलायावनो बे फोथार मोनसेयावनो सामलायबाय थानाय जायोबा गासै जोंनि खेलाया मोन 84था जायो आरो बेखौ जोङो सानसेयाव मोननै खेला होयोबा बियो गासै 40 साननि थाखाय हाबाफारि।